खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जेंना जेंसिखौ सौसिनो हागोन, साख्रि बाख्रि मोननायनि खाबु दङ, गोसोआव गोब्राब नाजानाय थानांगोन। वृष राशि गाज्रि सानस्रिनिफ्राय गोजानाव थानो हागोन, फालांगिरिफोरा मुलाम्फा जागोन, सुबुंफोरनि मदद होनाय मोनगोन। मिथुन राशि साना जेंना गोनां जागोन, सावस्रिनि सायाव नोजोर होनांगोन, मावनाय हाबानि फिथाइखौ गोरलैयैनो मोनफुंनो हानाय नङा। कर्कट राशि दावबायनानै साना बारलांगोन, देहाखौ जोथोन लानो मोननाय नङा, दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। सिंह राशि सोलोंथाइ लानायाव मोजां सुबुंनि हेफाजाब मोनगोन, थाबैनो जाफुंसारनायखौ मोनगोन, रां आरजिनो हागोन। कन्या राशि साना बोलो नांनाय हाबा मावनानै बारलांगोन, सोलो बाहायना सोलिनांगोन, गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। तुला राशि साना लोगोफोरजों मिनि खुसियै बारलांगोन, रांखान्थियाव जौगानाय मोनगोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। वृश्चिक राशि समाजाव मुं सुजागोन, नंखाय दायनि साजा सहायनांगोन, गोसोखौ गोरा खालामनांगोन। धनु राशि बिदानिफ्राय अनथोब मोनगोन, नखराव गोजोननि थासारि जागोन, बयबो खौसेयै रंजा खुसियै थानो हागोन। मकर राशि गोबावनिफ्राय लानाय थांखिखौ जाफुंहोनो हागोन, गोजान लामा दावबायनांनो हागौ, लोगोफोरनि मदद आरो बोसोन होनाय मोनगोन। कुम्भ राशि नखरनि रांखान्थियारि थासारिया गोग्लैसोगोन, खामानिफोरा आद्रा थाजोबगोन, गुबुननि मदद नागिरनांगोन। मीन राशि हरखाब देहायारि जेंना नुजाथिनो हागौ, मावनाय दांनायाव गोसो होनो हानाय नङा, साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।